खुलुमबाय साफ्रोमबो रायजो जानो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरदों। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं रिजाल्टनि आपडेट नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियाआवहाय दिनै नोंथांमोना नुबाय जे दिनैहाय इउपिपिएलआ खोथा होनाय बायदि थारैनो इउपिपिएलनि बिजाथि इन्डि एलायन्स जेनेखि बिजाथि जयन्त बसुमतारी सारा देरहामारबाय। स' आरो लोगोसे दरं उदालगुरियावबो जेरै होनदों बे माने बुहुत माने फाराग बुहुत डिफारेन्स बहुतआव दिनै दिलीप माने सैखिया देरहामारबाय दुर्गादास बर'खौ फेजेननानै दिनै देरहाबाय। लोगोसे दिनै दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बियाब मोननैबो बियाबाव दिनै बिपि बा जिर' जाबाय। जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा नङा होननानै आं सानो। नोंथांमोननि गेजेराव आङो बाथ्राफोरखौ आङो एसे मोजाङै रायलायगोन नोंथांमोननि थाखाय आं ओंखायनो एसे थामनायाव लिरखादों जोबोद खम माने डेन्जारबो जागोन। मानि थाखाय डेन्जार होनना बुङोबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन। मानोना प्रेजेन्ट एन्ड फिउचारनि बाथ्रा आं रायलायगोन प्रेजेन्ट प्लास फिउचार जे नोंथांमोना नुदों दिनै नोंथांमोना रिजाल्टनि देरहानायखौ जयन्त बसुमतारी देरहाजानायखौ बयबो लुबैखादोंमोन। साफ्रोमबो रायजो राजा लुगैदों मस्ट वेलकाम खालामदोंमोन। दाना सोरबा जे होनदोंमोन बेखौ आं बुंला मानोना बाहाय रायलायनो आं बे खोथाखौ गोबां मानसिफ्राबो गोबां खोथा बुंदों। नाथाय दिनै जयन्त बसुमतारी देरहामारबाय। बेसेबां फाराग बर'आव देरहाखो नोंथांमोनाबो बयबो मिथिनो लुगैयो सोरबाया नुबाय सोरबाया नुवाखै। बेसेबां फाराग बहतआव नं 1 क'क्राझार लकसभा जेनेखि एमपि सिट बावहाय बेसेबां फाराग बर'आव देरहाखो जयन्त बसुमतारी सारा नोंथांमोना एसे मिथिनो लुगैयो। अके स' इसिबां फाराग नङा लोगोफोर इसिबां फारागाव देरहायाखै। जे बुंनो थाङोब्ला दिनै नोंथांमोना नुगा ससियेल मिडियाआवहाय 50,336 डिफारेन्स बर'आव देरहादों। बेसेबां बुंनो थाङोब्ला 50,000 सामथिं। बे 50,000ल' सामथिं फारागाव दिनै माने खाम्फा बरगयारिया सारा जेननांगौ जाबाय। आरो सोर देरहाखो दिनै मा एनडिए सापर्ट जानाय माने इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी सारा देरहाबाय। दा जोंहा जोंनि बर'नि गेजेराव सानै एमपि बिजाथि मोनबाय। बेनो जाहैबाय मा रायजो सभा जाहैबाय मा रोंग्रा नार्जारी सार आरो लक सभा जाहैबाय मा जोंहा दासो देरहानाय जयन्त बसुमतारी सार। आं फोथायनाय लादों मिजिंथिदों बिथांमोननि थानाय समाव जोंनि गेदेरथार मोनसे इसु दङ जोंहा बर'फ्रा बे जाहैबाय मा कार्बि आलंनि बर'फोरखौहाय ट्राइबेल माने स्टेटास होनाय जेन' बेफोर थाबैनो जानानै फैगोन बिथांमोन थानाय समाव आं बेखौ आसा खालामदों अबंलावरिनाव। मानोना बियो जोंनि हारिनिनो मोनसे इसु बियो जोंनि बर' हारिनिनो मोनसे जेंना। गतिके बे जेंनाखौ थाबैनो बिथांमोन एमपि थानाय समावनो बोस्रांनानै लानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो सारमोनखौ बिनि सायाव पार्लामेन्टआव बाथ्रा दैखांगोन गोबांथार बाथ्रा बुंगोन आं बेखौ मिजिंथिबाय। नोंथांमोना बयबो नुखाबाय इन्डियानो सरकार दाफिनसिगोन एबा बिजेपियानो सरकार दाफिनगोन जों बेखौ नुनो मोनखाबाय। दा फाराग आं दहाय बुंखादों 50% 50ल' अनलि 50,000ल' फाराग बर' देरहादों जयन्त बसुमतारी सारा। जुदि नोंथांमोना नोजोर हो दिनै बिपिएफआ सिंगोलै जुजिनानै बेफोरबायदि बहरावल' जेननो गोनां जाना फैबाय गासिबो 4 लाखनि बारा मोनजोबदों। अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय नायदो बेसेबां बेखौ जुदि जों मोजाङै सालायजाय खालामनानै नायो सिंगोल जुदि माने बिथांमोना जुजिनानै एसेबां बहर मोननो हादों बिपिएफआ बेथ' बिराद मोजां बसो फिउचारनि थाखाय सब मोजां। आरो दिनै जों नाय बिजेपि इउपिपिएल लोगो नांनानैसो बेबायदि बहर दोननो जयन्त बसुमतारी सारा। गमा जुदि इउपिपिएलआ एक्सट्रा होयोमोनब्ला देरहागौमोन ना गिदिर मोनसे कुइसन सिखारो रायजो राजा नोंथांमोन। बिजेपिजों एलायन्स थानायखायसो दिनै देरहादों होननानै जों बुंनो हागोन। बिजेपिनि सापर्टारफ्रा भट होबाय एजिपिनि सापर्टारफ्रा भट होबाय स' बेयावसो बिथांमोननि भटजों बायनानैसो जानो हागौ 50,000 बारायाव देरहादों। दा आं बाहाय मोनसे डेन्जार बाथ्रा बुंनो नागिरदों। आंनो सिगाङावनो आंनि भिडिअआव आं होनबाय थादों रायजो राजा नोंथांमोन बे भटआ जेबो नङा बाहाय देरहाखागोन आं होनना बुंदों। सानैबो बर'खा नालाय आं होनखादों बिपिएफ नङाबा इउपिपिएल देरहागोन इउपिपिएल नङाबा बिपिएफ देरहागोन आरो रावबो देरहाया आं होनखादों। दिनै जुदि इउपिपिएलआ देरहायामोनब्ला खाम्फा बरगयारि सारा देरहागौमोन। दिनै खाम्फा बरगयारि सारा देरहायाखिसै इउपिपिएलआ देरहाबाय बर'आनो देरहाबाय नो प्रब्लेम। खिन्थु जोंनि गेदेरथार मोनसे इसुआ कार्बि आलंनि जेनाखि बर'फोरनि एसटि स्टेटास बियो बिथांमोननि समाव बोस्रांजागोन आं बेखौ इसोरनाव आर'ज गाबबाय। मानोना बे जोंनि बर' मोनसे गिदिर इसु। दा 2025आव फैगासिनो दङ 2025आव फैगासिनो दङ बिटिसि इलेक्सन। बेनि थाखायसो आं मानि थाखाय होनबाय थादों डेन्जारनिया मानि थाखाय बिपिएफखौ गोरलै दा सान
बिपिएफआ दिनै हारसिङैनो जुजिनानै दिनै 50,000 भट डिफारेन्सआवसो जेननो गोनां जानानै फैबाय बुजिदोंना खिन्थु इउपिपिएलआ मोनथाम एलायन्सजोंसो जेनेबा इउपिपिएल एजिपि बिजेपि मोनथामजोंसो एलायन्स जानायखायसो देरहादों बेखौ बुजि आं मानो बुंनो नागिरदों नोंथांमोनाबो एसे निसय बुजिनो हायोबा बुजिबानो जाबाय आं लुबैयो अनलि सिंगल लार्जेस्ट जोङो माने भट लानानै देरहाजानो लुबैदों बिटिसिआव हयथ' बिपिएफ एकदमबारे सिंगल राजेस्ट लानानै देरहानांगोन आरो इउपिपिएलआबो इउपिपिएल सिंगल राजेस्ट भट लानानै देरहानांगोन नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव नङाब्ला बेबायदिनो एलायन्स माने गभर्नमेन्ट दानांगौब्ला आरो जेरैबायदि जों जौगानाय मावनो हायाखै दा बेबायदिनो थागोन माबा मोनसे मावनो थाखायबा हेंथा माबा मावनो नागिरबा हेंथा बेबायदि जागोन आरो जुदि हायोब्ला नेक्स्टनि बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैजों एलायन्स जानानै गेले बर'जों बर'नो गेले जुदि जों मोजां सरकार दानो जुदि लुबैयोब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आंथ' बुंनो नागिरदों ओंखायनो आं जेरै बुंगोन आङो दुखु मोनो मालाबा मालाबा आं बर'खौ दा जानो लुबैयो नेक्स्टआव जुदि बिटिसि इलेक्सनाव 2025आव जुदि बिटिसि इलेक्सनाव बिजेपिआ हारसिं गेलेबाय इउपिपिएलआ हारसिं गेलेबाय बिपद दं बिपिएफनि बर'खौ नायबाय नोंथांमोना बिपिएफआ बेसेबां बहर मोनदों बिपिएफआ हारसिं सरकार दानायनि चान्सआ दङ मानो होननानै बुङोबा बिपिएफखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बेसेबां भटआव देरहादों बेसेबां भटआव देरहाखो आरो दाथ' जों बुंनो थाङोबा क'क्राझारावथ' नोङो फ्राय बुंनो थाङोबा बिपिएफ जोबखा सामथारफ्रा दासिम दिनैसिमबो माने मेङाखै अब्ला गतिके जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायगोन गोरबो बिखासनिफ्राय बर' देरहानायाव आंहा मस्ट खुसि दङ आं बिराद गोसोआव रंजानाय दङ आं सिगाङाव बुंबाय थादों बर'आ देरहाखागोन गुबुन रावबो हारिया देरहाया ओमफ्राय आं मानि थाखाय टेनसन जाफ्लांबाय थायो मालायबा मालाय खुनु राजखान्थिजों लोब्बा गैयाब्लाबो आंनि टेनसना बेनो सिंगल सरकार दानांगौ बिटिसिआव आं बेखौसो लुबैयो थारमाने नङाबा नेसनेल पार्टिया कब्जा खालामगोन बिटिसिखौ नायबाय था जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा सांग्रां नङाब्ला नेसनेलआ कब्जा खालामनो नागिरगासिनो दं बिटिसिखौ जेरै गुबुन अट'नमास काउन्सिलफोरखौ कब्जा खालामदों बिदिनो खालामनो नाजागासिनो दङ ओंखायनो जों जुदि हुसियार जायाबा दानो नायबाय था नेक्स्ट दाथ' बे गेमा जेबो नङा आं सिगाङाव बुंबाय थादों नेक्स्ट फैबाय थानाय एमपि इलेक्सनथ' नंला बिटिसि इलेक्सनाव बे गेमा डेन्जार जागोन सिखिर मोनलायलायनिबोथ' एखे पार्टिनि मानसिफ्रानो गावलायलायगोन ना सोरबा निर्दलीय होनो जानोसैलाय ना बेयावनो बेखार बर'खौ बोखावना लानाय जानोसैलाय बेराफारसेनो ओरै थाग थुगखा नङा होमबा बिजेपिजों ओरै आखब जाखानोसै दा बिदियाव ओरै बोखारना गावनि मानसिफ्रानो बर'खौ बोफ्लेजोबोबा सोरबाया हारसिङै गेलेग्रा मानसिफ्रा मालाय थं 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 थांगोन बे जादों आरो बाथ्राया ओंखायनो आङो जोंनि आं रिजनेल राजखान्थि हान्जाखौनो देरहाजानो लुगैयो आनसलिक राजखान्थि हान्जाखौ देरहाजानो लुगैयो बिटिसिखौ आं सालायजानो लुगैयो ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाया बेनो हायोब्ला नेक्स्ट बिटिसि इलेक्सनाव बिपिएफ आरो इउपिपिएल आखाइ हमलायनानै भटखौ गेले अब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थेंक इउ